डिलिमिटेशन समस्ति दाफामफिननाय बेखौ इलेक्शन कमिशन अफ इंडिया भारतनि बिसायख'थि आयोगा फोसावदों 1 जानुवारिनिफ्राय बिनि जि अर्डार अधिघोषणाया आरम्भ जाबाय आरो बेबायदियै आसामनि 126टा समस्ति आरो 14टा लकसभा समस्ति बेखौ एरिया बिनि भिलेज बिनि पपुलेशन गासैखौबो नायनानै बे दाफामफिननाया जागोन आरो बांसिन बेयाव इम्पर्टेन्स होदों जे जिल्लानि सिङाव बा मोनसे प्रशासनिक एडमिनिस्ट्रेशननि सिङाव समस्तिफोरखौ बोरै थिक खालामनानै लाखिनो हायो दा बेखायनो बिटिआरआव सिगाङाव जोङो सलिड आरो पार्शियेलि माने आबुङै आरो माने खावस्लिङै प्राय 18टासो समस्ति दङमोन दा बेखौ दाजाब दानख' खालामनानै 14टा समस्ति एसेम्ब्लिनि समस्ति बेयाव दिन्थिनाय जों नुदों आरो मोननै लकसभा सीट क'क्राझार आरो उदालगुरि बेयाव दिन्थिनाय जों नुदों आरो बे खसरा बा बे ड्राफ्टआ जाबाय 2001 सननि पपुलेशन सेन्सासखौ लानानै डिलिमिटेशन एक्ट 2002 बे मोनसे आयेननि गेजेरजों 2007 आरो 8 आव बे ड्राफ्टखौ फोसावनाय जादोंमोन आरो बे ड्राफ्ट मथे आसामनि समस्तिफोरनि जि माने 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 गासै महर मुस्रिखौ जों दायो नुबाय दा बाथ्राया जाहैबाय मा जे इलेक्शन कमिशना जि मोनसे अर्डार फोसावदों बे अर्डारजों गोदानै माखासे हाबाफारिफ्रा जागोन आरो बेयाव रुल्स रेगुलेशन टार्म्स एंड कंडीशन नर्म्स बिथांमोना दाबो फोसावगोन दल संगठनफोरनिफ्राय बिथांमोना हियारिं लागोन रिकमेन्डेशन लागोन एडभाइस साजेशन लागोन आरो गुबुन गुबुन जायगाखौ बिथांमोना भेरिफाइ खालामगोन बे हाबाफारिया खोब सम्भब जों मिथिनायाव 6-8 मासनि गेजेराव जोबगोन जोङो मोनसे बेबायदि मोनसे आइडिया खालामदों दा बाथ्राया जाहैबाय मा जे 2007 नि जि ड्राफ्ट बे ड्राफ्ट मथे जुदि हाबा मावोब्ला बे ड्राफ्टखौनो एसेल' माइनर मडिफिकेशन खालामनानै जुदि हाबा मावोब्ला 2007 नि जि ड्राफ्टआव दङ मा जे क'क्राझार लकसभा समस्तिया जोङो 75 बोसोर भारत उदांस्रिनि उनाव इन्डियान पार्लियामेन्टआ जेला दाजादों आरो भारत आसामनि जि माने एसेम्ब्लिखौ जेला दानाय जादों क'क्राझार लकसभाखौ जोङो एसटि ट्राइबेल बा बर'फोरनि थाखाय मोनबोदों आरो 545 लकसभा समस्तियाव बा एमपिनि गेजेराव क'क्राझारनिफ्राय बर' मानसिया थांनानै दिल्लीयाव बर' हारिनि ट्राइबेलनि इन्टारेस्टआव खोथा बुंहैदों बे जोंनि फान्डामेन्टेल पलिटिकेल आरो कन्स्टिटिउसनेल मोनसे राइट दा बे जि ड्राफ्ट बे ड्राफ्टआव क'क्राझार समस्तिखौ डिरिजार्भ बा आनरिजार्भ खालामनानै अपेन इउनाइटेड बर' पिपल अर्गेनाइजेशन खौसेथि बर' सुबुं आफादनि 9थि बोसोरसालिया जुथुमा एनुवेल कनफारेन्स गुवाहाटीनि बे श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव लानाय जादों आरो दिनै नैथि साननि हाबाफारियाव मोनसे सेमिनार दङमोन चेलेन्जेस एन्ड स्कप माने इन ग्रेट बड' नेशन बिल्डिं विथ इउनाइटेड ससियेल मुभमेन्ट बे मोनसे टपिक होदों बिथांमोना आरो बेखौ लानानै आंखौ बिथांमोना बेखेवगिरि आलासि हिसाबै लिंहरदोंमोन आं गिबियावनो इउबिपिअनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोननिसिम साबायखर बावदों बर'नि गासै माहारियारि आफादफोरा बा ससियेल अर्गेनाइजेशनफ्रा खौसेयै हाबा मावनायनि बेयाव मोनसे एजेन्डा लानानै बे सेमिनारखौ लानाय जादों जेब्ला बर' हारियाव बेबायदि माखासे संकट फैदों खैफोद फैदों आरो जोंनि सार्भाइभेल आरो जोंनि रैखाथिनि कुइसन फैदों बर' हारियाव जिखि आफाद जाया मानो जिखि दल संगठन जाया मानो जोङो खौसेयै गसंबोदों आरो बे उदांस्रिनि सिगां आरो उदांस्रिनि उनाव जि थासारियावनो बर' हारिया खौसेयै जोङो नांनाय समाव जोङो ज' जानानै हाबा मावबोदों आरो बे माखासे बाथ्राफोरखौनो दिनै बेयाव सावरायनाय जाबाय बे मोनसे मोजां टपिक आरो बेखौ लानानै जोंहा इनडेप्थ डिसकासन आरो स्टाडि खालामनांगौ दंबावो दा बेखायनो इउबिपिअआ दिनै गोलाव सम गोबां समाजारि हाबा मावनायनि उनाव 9थि बोसोरसालिया जुथुमा खुंफैनो हादों बे जोंनि थाखाय जोबोद बाख्नायथाव आरो उननि समाव समाज आरो माहारिनि थाखाय बिथांमोना हाबा मावलांगोन सेबा खालामलांगोन आं बेखौनो मिजिंथियो आरो जोंनि गेजेराव मोनसे खौसेथियै माहारि दानायनि थाखाय जोङो माहारिनि जायफोर जेंना जेंसिफोर दङ समाजारि रांखान्थि जोंहा एन्टि ससियेल जायफोर एलिमेन्ट्सफोर दङ एक्टिभिटिसफोर दङ
लोगोसेयैनो नैबे जि जोंनि सोलोंथाइ जेंना जेंसि बर' मिडियाम बर' राव बिनि सायाव जोङो ज' हाबा मावलांनांगोन। एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखायथ' जों बयबो ज' हाबा मावनांगोन। बेखौ जोङो गारनानै मालाबाबो जोंनि हाबाफारिया जोंनि सिमाङा आबुं जानाय नङा। दा बेखायनो आङो बेखौ बेयाव रियेलाइज खालामनो गोजोनदों। आदसा दा लोगोसे अदालगुरि डिलिमिटेसन समस्ति दाफामफिननाय बेखौ इलेक्सन कमिसन अफ इन्डिया भारतनि पस्ट नट अनलि पस्ट प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा बुङाखै, जों कलेज प्रभिन्सियेलाइजनि बाथ्रा बुंदों। 2017-18नि एक्टआव पस्ट प्रभिन्सियेलाइजेसनमोन, जायनि थाखाय सोरबा टिउटर जादों, सोरनिबा माने पस्टआ जादों, सोरनियाबा जायाखै। कलेज जानाय माने जों गासैबो पस्टखौ मोनलांगोन आरो जेराव माने मावनानै दङ बिथांमोनखौबो माने नायनाय जागोन आरो जेराव गैया बिनि थाखायबो पस्ट क्रिएसन खालामनाय जागोन। माने जोंहा कलेजआ पार्मानेन्टलि माने सेटेल जागोन। दा बेखायनो नर्म्स थानाय नर्म्स गैयै बे गासैखौबो लानानै सरकारा नायबिजिरगोन, भेरिफाइ खालामगोन।